बेयो दिनै 52 जे थान्दै जखोन्दा जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि फार्स्ट डे जे 2, 3 आरो 4 बे सानथामनि हाबाफारि लानानै गलाघाट जिल्लानि जे त्रिसाल बे फोथाराव दुलाराय बर' फरायसा आफादनि जे सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों लोगोसे जोङो हेलेना गायदे गोसोखां हेलेना गायदेनि जे काबादि बादायलायनाय बेखौ होबोबाय थादों। जे दुलाराय बर' फरायसा आफादा जे जोंहा सिमां दङ जे हेलेना गायदेनि जे ममेन्टआव जे बिनि रुंसारि जालांनाय बा बिनि जिउमाया जे रुंसारि जानाय बिनि थाखाय जोङो गोसोनाव आलो गोजोनै जे हास्थायदों। आरो लोगोसे जोंनि जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जे मैयानिफ्राय जानाय सानथामनि हाबाफारियाव जे हेलेना गायदेनि जे गोसोखांथि जे काबादि बादायलायनाय बेयो दिनै नैथि खेब आरो दिनैनो बे काबादि खेला जोबनानै थांगोन। दा बेहाय गासै काबादि टीमा बेहाय 7टा टीमा बाहागो लानो हादों। दा बेहाय मैयानिफ्राय जानानै दिनैसिम जे गेलेबोबाय बे बिथांमोननि जे टीमा जाहाथे मोजाङै मोजां जे गेलेनानै दिनैसिम जे फाइनालसिम सफैनो हाबाय। बिथांमोननि जे दिनै जे फाइनालाव सफैनाय बिथांमोना जाहाथे मोजाङै गेलेनानै दिन्थिदों। आरो लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि जे नैथि खेब जे दिनैनि जे थान्दै जखोन्दायाव जे काबादि खेला मैखोमै बाहागो लाबाय। आरो हराव जे बोथोरा गाज्रिनि थाखाय जोंना काबादि आरो भलिबला एसे थाबथानाय थादोंमोन। दा बेनि थाखाय जोङो जोंनि जे सामलायगिरि बिथांमोनाबो जे गेलेहोनायाव एसे खस्थ' मोनदों। आरो लोगोसे बोथोरनि जे अबस्थाखौ नायनानै जोङो थेवब्लाबो जों बेलासि समाव जोङो दिनैनि जे नैथि गेम जे काबादि बादायलायनाय आरो भलिबल बादायलायनायखौ बेखौ जोङो खुंफुंनो हाबाय। दा लोगोसे इयुनाव जोंनि जे काबादि गेलेनानै जोंनि इयुन जे गेलेगिरि बिथांमोना जे हेलेना गायदेनि नामावबाबो जे बिथांमोना जाहाथे फैबाय थानाय समाव मोजां गेलेगिरि जानानै जे स्टेट लेभेल नेसनेल लेभेल इन्टारनेसनेल लेभेल गेलेहैनो हागोन। आरो बिथांमोना जाहाथे गेलेनायजों लोगोसे जे फरायनायखौबो लांफानो हायो। जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंनि जि थांखि बेखिनियानो। बे जोबथा गेलेनायाव बबे हानजाया गेलेखो दायो फाइनालखौ? दिनै फाइनालाव जे क'क्राझार जिल्ला आरो चिरां जिल्लानि गेजेराव जादों। आरो बेहाय मोननैबो टीमा जोबोद मोजाङैनो दिन्थिनानै रायजोफोराबो बा बेयाव नायगिरिफोराबो आरो थान्दै मेलाव फैनाय जोंनि गासैबो अल आसामनि जि नायगिरि बिथांमोनाबो बेहाय गोजोननाय मोनदों। आं बेखिनिखौनो हास्थायबाय। भलिबल टीमाव बेहाय 15टा टीमा बाहागो लानो हादों। दा बेहाय मैयानिफ्राय जानानै भलि खेलाबो दिनै जे डे एन्ड नाइट जे नाइटआव जोङो हराव जे फोजोबनो हायोबा जोंनि थाखाय मोजां। आरो गाबोनहाय जे जोबथा खेल बेहाय फुंनि जे 4 बाजियाव जे माराथन रेसआ बेबो जागोन। दा बेखौ जोङो दा एनाउन्स खालामगोन जे माराथन रेसआबो फुंनि 4 बाजिनिफ्राय जागोन। आरो बेहाय देग्लाय बोसोराव जोङो फार्स्टनि थाखाय जे माराथन रेसआव बयस एन्ड गार्लस बे मोननैखौबो लादों। दा बयसआव जे 42 किल'मिटारा बे जागोन। आरो लोगोसे गार्लसनि जे माराथन रेस बियो हाफ माराथन जागोन। जाबायना?